बुबाग्रा दाके मुंबाय चीनी TWF सेंकराक जक्सनो बो दाके माबाय जों खाना मार्च गैदारिं नाय सारा त्रिपुरानि TWF बोमा बदल सराव फायबैनाय हानि बाङै आरो न बुनि दागे मुंबाय खाना चीनी सारा त्रिपुरानि बराव फायै फायजानाय गारनो तेबु फुनुक जानाय सुदु बकायसेया सारा त्रिपुरानि ngै बुराव कुथुम फायनाय चीनी बेलाय बेलायके चीनी हानि नावखौ बुबाग्रा आंबोनो खुलुमुया फारहरै जे जागोबा दंलांथों बनि बेलाय बेलाय सा खामिया आंमानि बाय प्राय तालसा जरा तैङै बनो तेबु खा हामिया आंमाबाय खा सामाबाय माया नांमै माय दिनै सारा त्रिपुराव हाजार हाजार काया लाखसि हिसाब खालाय दिनै बुरि दाव फायनि बन नायफेनि बनि थानि कक्तमा काहाम खानावनि बांगै जो विशेष के चीनी ताबस काम 2023 निर्वाचन फाइ दङ एसेम्बली ग्रेटर त्रिपुरा लैंड बनि नाहर मुं बुबाग्रा कसार मंगनी बो लास्ट फाइट नि जे जोनो साख्लाय दंखा चीनी त्रिपुरा सारनो चीनी बरो रनो बनो बो विशेष के बनो नाहरिनो और जनसभा गैदारिं नाय मार्च गैदारिं TWF निंगै हानि बांगै कायसे आसुद बुबाग्रा न तो नायफैसिनाय माय गोनांनो गते चीनी हाव बासाय दंनि दीर्घ 72-73 बोसोर थाङा चीनी हाव बैनि बरक फातार फायनि बाय नरजाकते खलायै चीनी बासा थाय जागासे कंबल थांसि तो बनो नाहारै चीनी बुबाग्रा फाय बासा थायगा आनि बोसाराव खानि बोसाराव नेरो थामसांसि ग्रेटर त्रिपुरा नावै जों बासा थाय खलाय मालियाकेन उलनि जारा तंनाय राव चीनी बुसाबुति बुसुबुथाय राव बरन बासा थाय करि खावै तै बो थानाय खाने बस्तुनो कक्रमं बायनि खानानि ओ कक्तमाना तै बो क्राके खानावनि समाय थांलायनि बाङैनि खानानि चीनी 16 जानुवारि व चीनी मार्च गेदारिंनो TWF ने तै बोसोराव लुकुथुम नंनि बर'राव लुकुथुमानि हिके आइगेंके चीनी वान सलायमानि 60,000 थाय ताबो हिके खानाका जों साहर मासिं साब सुदु कक बाय कक मेसेज सफै तंसिउ जागा जागा दिनै ब्लक डिस्ट्रिक्ट थेके सुरु खालायो लाख 1.5 लाख नि माने लाख नि तला उनिया लासलायनाय आके तक जों खबर मायदों और के सुरु TWF सिबिदां TWF नि मुंनाय हायपनो चीनी सिकला चालायराव मथानि बरो फायनियानो दङ सजि थाखायपनो नमके चीनी TWF बुरिराव नि बेसि अखानाय बर नुकजानाय बर नुमुंनाय तमहाके मथानि थांनाय 12 तारिख ओ सारा त्रिपुराव तिन मथानि ति आस्ताबल मा टंखा फुनुखा गेने तेबन परे मानदाय उन थांखा ति वाइ YTF थांखा आरो फुनुक जाखा बने साइसायने जों हाकेने समाय तांजाक चीनी बुमा बदल TWF बरक जेखाने मानो कायसार जों डाबल फुनुक लायने हेनै जों बुरिराव समाय तांजाक तमाखल बाहाके समाय तांजाक बुमा बरकबा बोसाबुतिनो पुसिनायबा बरक पुसिनायबा बरक सिउ बोसारनि बाहाके बनो तिसायतबो सम माइमचाउ सम माइचे बनियागो थांते बैबा नरजाकते बनियागो थांबासै जे बनि इसासिंसिं हायने बोसारावनो तेबो चीनी बुमारखौ माय नांजागै जों अमा हायके बुरिराव बुमा बदल कबागै जों अमा हायके खलाया हांखलाय ताबोनि लास्ट फाइट चीनी शेष साल हांखलाय चीनी शेष सुबा तंसिउ के बनो तेनो करा खेतै फुनुक सिनाय जों खलायसिनाय हनैनि बुमा बदल राव चीनी TWF सं समाय तांजाखानि बाङै लाख 1.5 लाख नि मत बराव खुंनाय